We want justice. Jai Harini. खुलुमबाय जितु थांनाय 2020 मायथाइयावनो जालांनाय जि बर' गोजोन गोरोबथा एबा बिटिआर गोजोन गोरोबथा जाय बिटिआर गोजोन गोरोबथानि जितु माखासे मानि दफा बे दफाया दिनै मावफुंजायैखौ लानानै दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जितु बानजायनायाव नैबे जि उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि जि मावखुलि लांगोना मोखाङाव दिनै 2 घन्टा जि खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों थारैनो बुंनांगोन जितु थांनाय 2020 मायथाइयाव जि जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथा बे बिटिआर गोजोन गोरोबथानि माखासे मानि जि दफाफोर दङ बे दफाफोरा दिनैनि समहालागै दासिमहालागै जितु मावफुंजायैखौ लानानै दिनै दुलाराय रायजो नाङै बा दिनै हादोरसा नाङैनो जितु मोनफ्रोमबो जिल्लानि जितु मावखुलियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायाव जि 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारि लानायखौ जों बे समाव नुनो मोननाय जादों बा मिथिनो मोननाय जादों दा नैबे समाव आं सावरायनो नाजानाय जितु आं बे समाव दङ नैबे उदालगुरि जिल्लानि जि जिल्ला बेंगिरिनि जितु मावखुलिनि जि लांगोना मोखां बे लांगोना मोखाङावनो जितु उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जि बानजायनायावबो दिनै बे 2 घन्टा खुद्रिसारनाय हाबाफारिखौ लानाय जादों आंजों लोगोसे दं बे समाव जितु मिरु आबसुनि जि नेहाथारि आं बिथांनिफ्रायनो माखासे बाथ्राखौ मिथिनो नाजानाय जितु गोरोबथाया जालांबाय नाथाय दफाया दासिमहालागै मावफुंजायाखै जायखौ लानानै नोंथांमोना दिनै आरो फिन 2 घन्टा बेयाव खुद्रिसारनाय हाबाफारि लादों मा बुंगोन बे समाव नंगौ दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै आसाम नाङै जिल्ला बेंगिरिनि दरखं मोखाङाव 2 घन्टानि थाखाय जिरायनानै जोङो धरना हाबाफारि खालामदों आरो बे धरनानि गेजेरजों जिल्ला बेंगिरिनि आखाइनिफ्राय भारत सरकारनि मानगोनां गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांनो आरो भारत सरकारनि नखर मन्त्रि अमित शाह बिथांनो आरो आसामनि गभर्नर बिथांनो आरो आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मानो जोङो गोसोखां बिलाइ गथायगोन आरो बेयाव बेखौनो जोङो बिथांमोनखौ गोसोखां होदों जे दिनै 2020 मायथाइनि 27 फेब्रुवारियाव अर्थात 27 फेब्रुवारियाव एनडिएफबिनि मोनब्रै फेक्सन दुलाराय बर' फरायसा आफाद इउबिपिअ भारत सरकार आसाम सरकार जयै मोनसे बिटिआर एकर्ड खालामनाय जादोंमोन दा बै बिटिआर एकर्डनि गाहाय दफा हिसाबै जे 4.3 दा बेयाव लिरनाय दङमोन जे एरिया अगमेन्टेसन दा बे एरिया अगमेन्टेसना दिनै बा जि एरिया एक्सटेनसन बियो दिनैसिमबो जाफुङाखै मात्र मोन 60 खान गामिखौ सोनाय जाबाय बिश्वनाथसिम नाथाय बिदिनो गोबांथार फ्राय 1300निबो बांसिन आरो गामिफ्रा हाबनांगौ जोंनियाव हाबबावनांगौ दङ बिनि फरायसालि बिनि रांखान्थियारि बेबस्था बिनि माने ओनसोलारि जौगाखांनाय गासै खामानिफ्रा दिनै पेन्डिं जानानै दङ सनितपुर आरो बिश्वनाथआ दा बेखायनो जोंनि बे बिटिआर एकर्डनि गाहायथार जि दफा बे दफाया जाफुङाब्ला बिटिआर एकर्डनि जि सिनस्रि दफा बियो जाफुङाखै बेखौ जों बुंनो हायो दा बिनिखायनो दिनै प्रिलिमिनारि हिसाबै 2 घन्टानि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा सारा आसामनि जिल्लानि बेंगिरिनि दरखं मोखाङाव जोङो खुदिरसारनाय हाबाफारिखौ खालामजेनदों बियो मोनसे वार्म आप मोनसे जोंनि जागायजेननाय होनना बुंनांगोन मानो होनब्ला फैबाय थानाय समाव जोङो गासै बर' माहारिनि जि मोनथाय राजखान्थियारि मोनथाय आरो गासै फान्डामेन्टेल जि राइट्स बेफोरखौ मोननो थाखाय आरो बिटिआरनि दफाफोरखौ बिटिआर एकर्डनि दफाखौ जाफुंसार होनायाव आरोबाव गोख्रोङै खामानि मावलांनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा खामानिखौ रनसायगोन बेखौ बुंनो हायो आरो बेजों लोगोसेनो जोङो बुंनो हायो थांनाय जि 4.3 दहाय बुंदों आङो 125th एमेन्डमेन्ट बिखौ पास खालामनानै 280 आर्टिकोल बे 280 आर्टिकोला बे बिटिआर एकर्डनि क्ल'जआव दङ आरो बे क्ल'जआ जाफुंसारोब्लासो जोंनि जे स्टेट बिनायमोन रायजो बिनायमोन बिनिफ्राय जों बट डाउन जानानै बे 280 आर्टिकोल थानायखाय बिजोंनो जोंनि रांखान्थियारि बेबस्था माखासे मानि जोंखौ डेभेलप खालामनो हानाय जि क्ल'जआव दङमोन कमिसन दानो हानाय दा बेफोरबो जाफुङाखै दा बेखायनो बेफोर दफाफोरा जाफुङाब्ला बिटिआर एकर्ड खालामनाया जोंहा मिनिंलेस आरो बेखौनो जों साफ्रोमबो दिनै मोनदांदों बर' रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादा बर'नि माहारियारि आफादफोरा दिनै बाहागो लाफैदों दा बे दफाखौ मोनहोथारनांगोन आरो मोनथारनांगोन दा बेनिखायनो बेखौ मोननो थाखाय जों भारत सरकारनो जोङो गोसोखां बिलाइखौ जोङो गथायदों गोरोबथाया दिनैनि दिनाव दुलाराय बर' फरायसा आफादजोंल' जायाखै बेयाव माखासे मानि आफादफोराबो दंफायोमोन नाथाय दिनै बबेबा समाव जों नुनो मोनो माखासे आफादफोरा बे गोरोबथाखौनो एसे नासयनाय बायदि बेलायाव मा बुंगोन
नायदो माखासे सुबुंफ्रा गावनि लाभालाबनि थाखाय बे गोरोबथायाव थाग्राब्लाबो बिथांमोना आनज्रायदों नाथाय बेखौ सैथोआ सानफ्रोमबो माने जै जायो बे बाथ्राखौ जोङो अराय सम दिन्थिनो थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा राजि जादों दिनै जोंजों एक्स एनडिएफबि वेलफेयार एस'सिएशननि जिल्लानि बिबानगिरिफ्रा बाहागो लाफैदों दुलाराय बर' फरायसा आफाद बेयाव जिहेतुके जोंनियाव इउबिपिअ गैया आउट अफ बिटिआरआव इउबिपिअ दङ बिथांमोनाबो दुलाराय बर' फरायसा आफादजों बाहागो लादों ट्राइबेल संघ बर' थुनलाइ आफाद आरो हारिमु आफाद जयै जों बाहागो लादों आरो बेयावनो जोङो मोन्थिदों जे जोंनि मेक्सिमाम हारिनि आफादफोरा बाहागो लादों आरो बेनि गेजेरजों दिनै एसे गाबोन एसे आरोबाव बे सोमावसारनाया अराय सम आबुं महर मोनगोन बेखौ जोङो बुंनो हायो निश्चय जों आसा खालामदों बे रोखोमनि दाबिखौ भारतआ मोनसे गणतन्त्र आफाद गणतन्त्र हादर हिसाबै गणतान्त्रिक जि आवाज बे आवाजखौ भारतबर्षआ माने मानियो नाथाय बिनिनो गेजेराव माब्लाबा जोंनि थांनाय समफ्राव जोंनियाव अगणतान्त्रिकबो जाबोबाय थिग बिब्दिनो जोङो दुलाराय बर' फरायसा आफादा दिनैनि समाव गणतान्त्रिक भाबैनो मोजां रोखोमै दिल्ली सरकार आरो आसाम सरकारा थाबैनो खोनाहैनो हानाय मोनसे परिबेखखौ जोङो दागोन आं बेखौ दिनै निस्सय नोंथांमोननो बाथ्राखौ फोरमायनो हायो मानो होनबा दुलाराय बर' फरायसा आफादनि मजियायाव बर' रायजो राजाफ्रा दुलाराय बर' फरायसा आफादखौ सानफ्रोमबो मदद आरो हेफाजाब खालामबोदों दा बेनिखायनो जोंबो आसा खालामदों गासै बर' रायजो राजा आरो बेयाव थानाय गासै जाथि जनगोष्ठीफ्रा बिटिआर एकर्डनि क्ल'जआ जाफुङोब्ला लाभालाब जागोन बेखौ नायनानै जोङो बिनिनो गासै बाथ्राफोरखौ रायजोनि सिगाङाव थ्र' खालामोब्ला बियो निस्सय जाफुंगोन बेखौ बुंनो हायो नंगौ दिनै जोङो भारत सरकारनि गाहाय मन्त्रि भारत सरकारनि नखर मन्त्रि आरो आसाम सरकारनि गभर्नर आरो आसाम सरकारनि गिबि मन्त्रि बिथांमोन साब्रैनो दिनै मेमरेन्डामखौ गथायनो थाखाय थि खालामदों आसाम सरकारनो आसाम स्टेट एक्टआव गोग्लैनाय माखासे जिखि एकर्डनि दफाफोर दङमोन बे दफाफोरखौ आसाम सरकारा मावनांगौ आरो लोगोसेयैनो भारत सरकारा ट्राइबेल स्टुडेन्टफोरनो हरनाय जि स्कलारशिप बे स्कलारशिपखौ आसाम सरकारा थांनाय बोसोरनिफ्राय रिलिज खालामनानै होआखै भारत सरकारा रिलिज खालामना हरदों आसाम सरकारा रिलिज खालामाखै अर्थात बर'जों लोगोसे गुबुन ट्राइबेल स्टुडेन्टफ्रा दिनै कलेजाव इउनिभार्सिटियाव फरायनाय फरायसाफ्रा स्कलारशिपखौ मोननो हायाखै दा बेखौ मोनहोनो थाखायबो जोङो आसाम सरकारनि गभर्नर आरो गिबि मन्थ्रिनो गोसोखां बिलाइखौ गथायदों हाय नंगौ जितु दिनै उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि जे बानजायनायाव बेयाव जितु 2 घन्टानि जितु बेयाव खुद्रिसारनाय हाबाफारि बेयाव दिनै जों बुंनांगोन जे उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय माखासे जितु माने दखराफोर दङ बे दखराफोरनिफ्राय दिनै आखाइयाव प्लेकार्ड आरो बायदि बेनार लानानै दिनै बेयाव जितु खुद्रिसार जि हाबाफारि बेयाव बाहागो लाफैनायखौ जों नुनो मोननाय जादों आरो बिथांमोना दिनै जोंनि सिगाङाव फोरमायनाय बायदिब्ला जितु थांनाय 2020 मायथाइयाव जि जालांनाय जि बिटिआर गोजोन गोरोबथानि जि माखासे सिनस्रि दफाफोर दङ बै दफाफोरा दिनैहालागै माखासेया मावफुंजाबाय नाथाय आद्रा थानाय जि गाहाय दफाफोर दङ बै दफाफोरा दिनैनि दिनाव मावफुंजानांगौनि दाबियाव बेबायदि जिथु 2 घन्टा जि खुद्रिसार हाबाफारि बेखौ लानाय जादों होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायदों आरो बेजों लोगोसे दिनैनि जि हाबाफारि बे हाबाफारिजों लोब्बा लाखिनानै जिथु उदालगुरि जिल्ला बेंगिरिनि गेजेरजों जिथु आसाम सरकारनिसिम गांसे गोसोखां बिलाइबो गथायनाय जागोन होननानै बिथांमोना जोंनि सिगाङाव फोरमायनायखौ जोङो मिथिनो मोननाय जादों बे समाव आङो बड'सानि जानानै उदालगुरिनिफ्राय भिडिअ जार्नालिस्टजों लोगोसे सोरांसार बाग्लारि